Nikasi, 10 taka. Masih di bukan guntung, hakai, diur, ayah. Ini memang tidak gurung siu dengar, nah, gurung siu. Halo logofer, dini ang senuno moनसे जायगासिम थांनाय आरोना गिबियावनो आंनि BM ब्लग YouTube चेनेलाव गासैखौबो बरनायनाय जाबाय। नोंथांमोना मोजाङै मोजां आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांथार। दिनै आं मोनसे जायगायाव थांगासिनो, माने बे जायगायाव माने गोबां इउटिउबार थेवबो माने जायगानि बागै माबोरै थानाय ना माबोरै माबानाय खोन्थियाखै आरोना। आं दिनै नोंथांमोननो खोन्थिगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंजों केमेरानि उन थुफादो लोगोफोर। बिदिब्ला मट' ब्लगाव डाइरेक्ट लोगो मोनगासिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। मट' ब्लगाव जेसेबां हायो नोंथांमोनजों आं माने रायलायलांनो नाजागोन आरोना। हानायमानि नोंथांमोनजों रायलायलांथारगोन माने आंनि बुंनाया थायाखैलै लोगोफोर, माने आंनि बुंनाया थाब जुद' जायो लोगोफोर। थ' बिदिब्ला मट' ब्लगाव लोगो मोनलांबाय थासिगोन। Nikasi, 10 taka. Speed breaker. Oh my god. लोगोफोर नै बिथिंजा थांबाथाय दारागाव मोनहैयो आरोना, बेनो दारागाव। नै बिथिंजा थांबा मैना फुख्रि लोगोफोर, नोंथांमोना लांबाय थांबा जाबाय। गाइस, जोंनि बाक्सायावबो दोङोथ' ओरैबायदि सोमखोर समायना मिथिंगा लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लाव। जाय बाक्सानि नङा आरोना आंनि साबस्क्राइबारफोरा, बिथांमोना नायनानै ला। नोंथांमोनखौ जोंनिथिं बेरायनो फैयोबाथाय जों बे जायगाखौ लाबोगोन आरोना। नाय लोगोफोर, लुक एट दा भिउ। बेफोरबायदि समायना मिथिंगा नुयोब्ला गोसोफोरा ओरैबायदि खान्थि मोनो। नोंथांमोनाबो मिथिंगायाव माबायदि जायो फिलिंसआ, नोंथांमोनाबो बेफोरबायदि जायगायाव फैफेरदोंब्ला गाइस ओरैबोनाय सोमखोर समायना मिथिंगा। गाइस, आंनिया गोसोआनो दिनै मुवा दोङोलै। भिउआनो भिउ लोगोफोर, भिउआनो भिउ ओरैबायदि मोजां सोमखोर समायना मिथिंगा, खायमा मिथिंगा लोगोफोर। नै ओरैबायदि मोजां भिउ। आंनिया साउन्ड क्वालिटिया बोरै फैदों मिथिला आरोना, बोरै फैदों मिथिला। नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर, गासैखौबो कमेन्टआव खोन्थाहर। भिडिअआ माबायदि जानांगौ, भिडिअनि एंगेलखौ माबायदि लानांगौ, नोंथांमोना कमेन्टआवल' खोन्थाहर आरोना आंनो, होमबाना आं गासैखौबो खालामनो नाजागोन लोगोफोर। नै ओरै गैया लाइनाव, नै ओरै गैया, बिनि थाखायनो आं एडाप्टार लानो हायाखै। एडाप्टार अरल' फैसा नांगौ। बापारे मोनथारसिगोन लोगोफोर। नै ओरैबायदि दिनै मोजां जादों, माने भिउ, माने बोथोरानो मोजांखा नालाय, सान्दुं नुदों आरो बेनिखायनो मोजां नुदों आरोना। नायनानै ला, ओरै नाय, आजो बिराद मोजां आरोना। गया दावखोनांगौलै लोगोफोर, एकदमबारे सायावसो आरोना, बेनि थाखायनो बिराद दावखोनांगौ जायो। फैनायाव आरो टेनसन गैया, स्टार्ट होआलासिनो, माने गारिखौ स्टार्ट होआलासिनो डाइरेक्ट फैबाय थाजायो, बिन्दास, टेनसन गैया। माने 50आव लासै खारखायो, माने फैनायाव। थांनायावसो दावखोनाया एसे बाहाय बोरैबा तान मोनो आरोना, गारियाबो एसे बोरायदांनिया नै लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, जों मोनफैबाय। दिनै रबिबार खादो, बिराद मानसि जायो खोमालै। बे साननैसो उनावसो नुगोन आरोना। बे आङो माने रबिबाराव फैदो, नै सानदेआव एख' खामानि थाया नालाय, बेनि थाखायनो आं सानदेआव फैदो आरोना। ब्लग फट' माने भिडिअ हेगारनो हायाना, थब आं माने बेलेग गुबुनफोरबायदि माने भिडिअ थाब हेगारनो हाया, मानो होनबा आंहा खामानि थायो। बेनि थाखायनो आं माने सानदेआव फैदो आरोना। नै नायबानो जाबाय। दा जों खोन्थिलांबाय थानोसै, नोंथांमोना मोजाङै नायलांबाय था। अ माय गड।
फावसायलांनो नागिरोलै माथो ओंखारदों नै लोगोफोर ओरैबायदि गोजौ नायथिंजाय माने मानसियानो फावसायलांबाय थायो गाखोबाबो ओरैबायदि मानसि फावसायलांफिनबाय थायो नायबानो जाबाय लोगोफोर दा थिलांफिनो आरोना नोंथाङा नायलांबायल' था भिडिअखौ जोबजासिम हेल' लोगोफोर नोंथाङा बोरै दोङो जों खिन्थु मेंजोब्बाय नै सिरिया बिनिफ्राय स्टार्टिं जाहांबाय नोंथांमोना नायलांबाय थाबा जाबाय जों गाखोनोसै आरोना गाखालां हेल' लोगोफोर फाइनालि जों दा मोनफैयो फैनायावनो मेंबाय आरोना दसे जोङो जनोसै बेयाव दसे जनानै नोंथांमोननो जोङो जेसां हायो बेखौ एक्सप्लर खालामना खिन्थिनोसै आरोना जों जग्रोनि दसे सिरिन्दानि बया मेंबाय मा बुंनो आरो दा नोंथांमोन जेसां हायो आं सोंनानै माने बिनि बाबाजिमोननो माने सोंनानै नोंथांमोननो बेनि नामा बोरै थालांनाय बोरै मालांनाय बेखौ आं खोन्थालांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौल' जोबसिम एन्ड खालामलां थ' बिदिब्ला जों दसे जिर'नि लाग्रोनि नोंथांमोन नायलांबाय था जों दा एसे ओरैनो फाखसे गिदिंग्रा लानि आरोना नोंथांमोननो खोन्थिगोन बिनि उनाव नोंथांमोननो मैना फुख्रि नामा बोरै थानाय बोरै मानाय बेफोरखौ आं माने बाबाजिनियाव सोंनानै नोंथांमोननो खोन्थिगोन आरोना नोंथांमोना आगोलावनो जोङो नोंथांमोननो जोङो बेरायनानै दिन्थिग्रोनोसै मा दङ मा गैया नै बेयो साजा गाखोनांगौ आरोना नै नोंथांमोना गोबाङानो माने गोबांनि भिडिअ नुबायबो जानांगौ माने नै बे मन्दिरा गरंसियाव दङ आरोना खुलुं सिङाव बेनो आं हाबथ'लायला बेयाव लोगोफोर नै माने बाबानि मन्दिरा माने सबनिसाय गोजौआव दोङो माने नै नाय लोगोफोर नायनानै ला नै नायबानो जाबाय ओरैबो गाहाय ओरैबो गाहाय थ' गाइस जोङो ओरै थांनोसै आरोना मैना फुख्रि जों दा थांगासिनो आरोना ओरैबायदि गाहाय दावख्लायनायसो गोलैबा मोनखानाय नङा बेथोनबो मानसिनि मोखां गन्थं हाथाय बिगुर आया गोबाङानो मैना फुख्रि फैदोल' होनबाय थायो माने मैना फुख्रिखौ गोबाङानो नायलाङाबो जानो हागौ आरो लोगोसेनो मैना फुख्रिया मा बोरै थालांखो बेखौ गोबाङानो मिथियाल'सिनो माने फैनाल' थाङोबो जानो हानाय आरोना जाय मिथिगौ आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मैना फुख्रिया मा बोरै थानाय नै नायलांदों आं दा खोन्थिसै मैना फुख्रिखौ बेनो आरोना मैना फुख्रिया नै दायो खोन्थालांगासिनो बिनि बागै आङो नोंथांमोननो नैनो आरोना बे दैया राना मेसेङावबो दैज्लाङावबो राना माने बे दैया नोंथांमोना ओरैहाय बारा गिदिर नङा आरोना नादोंना गैयाथाय मिथिला आरोना लोगोफोर जों दा नै आसोल मन्दिराव हाबनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मन्दिरखौ ओरैबायदि समायनानै साजायना दोनदोंहाय लोगोफोर लुक एट दा भिउ लोगोफोर नायबानो जाबाय बेनो आं माने सोरगिदिं ओरै फाखसे दिन्थिग्रोनोसै आरोना नोंसोरनो गासैबो दङ आरोना मन्दिरा जोंनियाबो नै बाथौबो दङ बेयाव नै आगोल जादों नाय भिउफोरखौ नायबानो जाबाय ओरैबायदि मोजां माने आंनिया माबा खालामजोबनो हायालै मा होनो सापर्टसो होननाय बायलै सापर्टसो होनबाय थायो माने गासैखौबो कभार खालामजोबनो हाया माने नै फाग्ला नुखायो भिउखौ अ माय गड ओरै नाय बेखिनियाव गाहाय ओरै गोजौ नाय बेनो नै दा जों मन्दिराव हाबनोसै लोगोफोर बिदिनो हाबबाय नाय सोरगिदिं नायनाय ला अ माय गड ओरैनो एरबानो जाबाय सोरगिदिं खेबसे आं देखायबाय बोरै थानाय बेखौ जोङो नोंथांमोननो एसे सोंनानै खोन्थालांगोन आरोना लोगोफोर जों दा खुलुमखांबाय आरोना नोंथांमोननो दा आं सोंनानै देखायलांनोसै मानि थाखाय बे मैना फुख्रि नामा बोरै थालांनाय बोरै मालांनाय बेखौ आं माने बेसेबां सनाव गायसननाय बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांसै आरोना सोंनानै नोंथांमोना नायना लाबाय बेयो जाबाय दुर्गा मन्दिर आं दा मैना फुख्रि नामा बोरै थानाय बोरै मानाय बोरै बेसेबां सनाव गायसननाय बेखौ आं माने नोंथांमोननो नै बाबानियाव सोंनानै देखायगोन आरोना नै बेनो मैना फुख्रिया नै बेनो आरोना मेसेङावबो राना माबायाव दैज्लाङावबो राना आरोना बियो माने बिनि बागै आं एसे फोरमायगोन नोंथांमोननो हायो ना हाया जेसेबां हायो आं माने बारा
एसामिस रोङालै थेवबो आङो एसे जेसां हायो एसां नोंथांमोननो बुंनानै सोंनानै माने आं नोंथांमोननो खोन्थालांनो नाजागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं बिदिब्ला नै बिथांखौ केमेरा हमनो होथ'नोसै बिथाङा आंनि केमेराखौ हमनानै होगोन खुलुमबाय गिबि गिबियावनो आं नै बाबानियाव माने बे मैना फुख्रिनि नाम माबोरै थानाय बेखौ आं माने सोंनानै नोंथांमोननो खोन्थागोन आरोना बे इटु मैना फुख्रिनि नाम केनेके राखा হৈছে কিমান চনত কিবা কৰিছে ইটো মন্দিৰটো ইটো কৈ দিয়কচোন বাবা নমস্কাৰ মানে মই পাঠশালা বৰহাদেৰী ভকতপাৰা চুবুৰী কালেশ্বৰ সাৰদা মন্দিৰৰ পৰা আহি থাকোঁ আজি প্ৰায় 17 বছৰে আৰু মই জনামতে মোটামুটি 78 মানৰ পৰাই মানুহবিলাকে অলপ অলপ গম পোৱা হৈছে ইয়াত মইনা চৰাই এটা আছিলে আৰু মইনা চৰাইটো মানে কিবা এটা যদি ৰাইজৰ প্ৰয়োজন হয় তেতিয়াহ'লে মইনা চৰাইৰ ওচৰত পাণ তামোল দিলে আৰু তাত কিবা সাজ বাচন লাগিলে মানুহবিলাকক উলিয়াই দিছিলে আৰু বহুত এই পুখুৰীৰ পৰাই মানে কি কৰিছিলে ভোগবিলাক ওলাইছিল মানে মানুহ প্ৰমাণ ভোগবিলাকো খাবলৈ দিছিল আগতে পিছতে আৰু বহুত বছৰ ধৰি এনেকে চলি আহি আছে আগত মানুহবিলাক কম আহিছিলে আৰু ইয়াতেতো মই নিজেই স্বচক্ষে দেখিছোঁ আৰু মোৰ লগত 5জন মানুহ আছে ইয়াত সোণৰ নৌকা ওলাইছিলে আৰু নিজে নিজে নোহোৱাও হৈছিলে গতিকে এই মইনা পুখুৰীৰ বহুত মাহাত্য আছে আৰু এইবিলাক অতীতৰে এইটো পুৰণি এইবিলাক মানে টেম্পল কিন্তু ইয়াত বহুত মাহাত্য আছে এই পুখুৰীত গতিকে ৰাইজে বৰ্তমান এতিয়া গম পাই লাহে লাহে মানে মানুহৰ সোঁত বৈ আহি আছে আৰু ভৱিষ্যতলৈকে ভালেই হ'ব আৰু ওপৰত আৰু শিৱ মন্দিৰ আছে মহাদেৱৰ মন্দিৰ তাতো 5 মিনিট সময় ডম্বৰু বাজি আছিল আমাৰ সন্মুখতে ইয়াত এটা সুৰংগ আছে সুৰংগটো ভালকৈ ধ্যান জ্ঞান কৰিলে তাত মানে বহুত বস্তুখিনিয়ে ওলায় এতিয়াও আছে এইবিলাক বহুত মাহাত্য আছে আৰু ক্ৰমশই আমিও কিমান আগবাঢ়ি ইয়াত চাই যাব পাৰোঁ মানে যিবিলাক আধ্যাত্মিক আমি আধ্যাত্মিক দিশত থকা মানুহ আমি কোনো পূজাৰী নাই আমি 17 বছৰে এনেকৈ ইয়াত মানে সাধনাত আমি ইয়াতে সাধনাত মানে ব্যস্ত হোৱাৰ পিছত আমাৰ সিদ্ধি ঘটিছিলে সেইটো কাৰণে মানে ইয়াত আমি অহা যোৱা কৰি থাকোঁ আৰু বাকী এতিয়াতো বহুত মানে দৰ্শকসকল আহিয়ে থাকে আৰু ভৱিষ্যতলৈকে আহিব এই মইনা পুখুৰীৰ বহুত আৰু কিবা কিবি আছে এইবিলাকো লাহে লাহে উদ্ঘাটন হ'ব বুলি মোৰ আশা আছে আৰু সেইটো কাৰণে ইয়াত আমি আহি থাকোঁ এনে ইয়াতে আহাটো কেইবছৰমান হ'ল এনে মোৰ এয়া 17 বছৰ চলি আছে বাবা ঘৰ ক'ত এনে ঘৰ আমাৰ বজালী জিলা পাঠশালা বৰহাদেৰী গাঁও ভকতপাৰা চুবুৰীৰ পৰা আহোঁ মোৰ এনেই নাম মুকুট শৰ্মা কিন্তু ইয়াত কালেশ্বৰ বাবা নামে জনাজাত আৰু এনে বলিবমটো হয় না ইয়াতে বলিবম কি টাইমত হয় এনে এইটো শাওনৰ মাহৰ এই যিটো মানে শিৱৰ আহে নহয় বলবম আহে তেতিয়া বহুত লাখ মানুহ হয় ইয়াতে বহুত মানুহ অহা যোৱা কৰে আৰু বৰ্তমানো অহা যোৱা কৰি আছে ৰাতিপুৱাৰ পৰা সন্ধিয়ালৈকে মানুহ অহা যোৱা কৰি আছে ইয়াত দেৱ দেৱীসকলৰ পৰা বৰদান লৈ বহুত মানুহ ইয়াত মুক্ত হৈছে এই স্থানত সেইটো কাৰণে মানুহৰ সমাগমটো ক্ৰমশই মানে বাঢ়ি আছে আৰু বলিবম মান দিবলি মামা খাওয়া কি বুলি কয় তো বলিবমটো কি মাহত হয় এটা শাওনৰ মাহ लोगोफोर बे खावन मांखोआव जायो आरो ना खावन मांखोआ मा मान्थाव गोलैयो इंराजियाव बेखौ आं मिथिया खावन मांखोआव जायोनो नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसो दङबा बलिबम फुजा जायो बेयाव बिराद गिदिर जायो नोंथांमोना फैबानो जाबाय जोंबो आं बै थांनाय बोसोराव फैदोंमोन बेयाव माने जोबनायाव सफैदो आरो ना फैबानो जाबाय आंबो नेक्स्ट टाइम फैगोन एबार बलिबम जायोबाथाय बेखिनियानो जिखिनि रोंगौ इखिनिखौ नै बाबाया जोंनिया फोरमायनानै होबाय नोंथांमोना बुजिनानै लादो आंबोथ' बारा बुजिखाया नालाय जिखिनि हायो बेखौ सोंनानै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोनाबो माबानो जाबाय এনে ইয়াতে ৰাতি থাকিব পাৰি না ইয়াত ৰাতি মানে আমিতো অকলেই থাকোঁ আৰু এনেই দূৰৰ পৰা আহিলে আৰু ইয়াত থকা সুবিধাখিনি মানে এনেকৈ থাকিব লাগিব আৰু জংঘলৰ মাজত যিহেতু থাকে বহুত মানুহ থাকে অহা যোৱা কৰিয়েই থাকে ৰাতি থাকিও যায় বহুত মানুহ আৰু বলবমতো বহুত মানুহ আহে তেওঁলোকো আৰু দিনে পোহৰে আহি আৰু ৰাতি থাকে থাকি পেলাই ৰাতিপুৱা পানী ঢালি যায় আৰু বহুতেই মানুহ আহে অকল অসম বুলিয়ে নহয় বেংগলৰ পৰাও মানুহ অহা দেখা গৈছে নেপালৰ পৰাও আহে আৰু অসমৰ চৌদিশৰ পৰা মানুহ আহি আছে ইয়াতে लोगोफोर बेयाव माने गोबां गोजान गोजाननि मानसिफोर फैयोना आरोना नेपालनिफ्राय फैयो बेंगलनिफ्राय फैयो बेयाव गोबां माने गोजान गोजाननिफ्राय फैयो आरोना बेयाव माने नोंथांमोनाबो सोरबाफोर फैबानो जाबाय जोंनि बाक्सायावबो माने बाक्सानि मानसिबाबो गुबुना माने गोबाङानो दोङो फैफेराखै आरोना
जाय जाय फैफेराखै कमेन्टआव खोन्थाहर लोगोसेनो आरो जाय जाय फैफेरबाय कमेन्टआव खोन्थाहर लोगोसेनो आरो जोंनि बाक्सानि नोंनिफोराबो फैनो गोसो दंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोनखौ आं जागा खोन्थिगोन बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय सोंनाय हाबाफारिखौ आंनिया मोनसे मिस्टेक जादों आरोना भिडिअ बानायनाया माने बेयाव माने आगोलाव मोखाङाव सोंदोंमोन आङो बिनि सिरिया बेसेबां दङ होननानै बियो भुल एसे मिस्टेक खोन्थाहरदोंमोन दा जों नै बाबामोननाव सोंनानै माने लाफिनबाय आरो नै आदामोननाव सोंनानै लाफिनबाय आरोना बेयाव सिरिया गासै 360 दङ 360 दङ गासै माबाया बेयाव सिरिया आंना एसे मिस्टेक जाबाय आरोना बेखिनि भिडिअखौ आं दाननांसिगोन बेनिखायनो बेखिनि भिडिअखौ आं बानायबाय नोंथांमोना गाज्रि दामोन माने भिडिअआ एसे गोलावबो जायो नालाय बेनिखायनो आङो बेखिनिखौ दाननानै बेखिनिखौ होनांसिगोन आरोना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नामा आङो लोगोफोर नोंथांमोना दसे दा थांनो गोनाङाव लोगो मोनगोन मोननायालाय दे बेखिनियानो बे मन्दिराव बेखिनिखौनो एक्सप्लर खालामबाय आरोना हानायखिनिखौ आं माने बुंनायानो थांस'वालै एकदम थालांबाय थायो